Bidiku pura sadar guys kita berada di welcome to my GP channel nongkrong ke puran sampai so guys जोङो दायो डिमाकुसि थांनो नागिरदों दायो हलिचरन मु फैगोन आरोना हलिचरन आरो दुर्गा मु फैगोन गेम दङ दायो जों थांनो ओंखारदों आरोना दायो नैबे मा जायगाथाय बेखौ मिथिला आरो दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो पानारि सफैबायनो थ गाइस दायो थांबाय थानोसै नै ब्र'आ मबाइल सेरगासिनो आरोना नायलांबाय थादो दायो गेमखौ नुनो मोनगोन हलिचरननि आरो दुर्गानिखौ नुनो मोनगोन नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय जोबजासे नायलां ओरैबायदि जागासिनो आरोना गाइस नोंथांमोना नायदो गाइस नायदो नै गारिखौ दोनबाय हेलमेटखौ माबा गारि सिङाव सोदोब्रा गारि सिङाव सोदो हेलमेटखौ दोनबाय आरो दा कारेन्ट खालामबाय नोंथांबो नायदो ओरैबायदि बुरजा आरोना फाइनालि गाइस दायो नुनो मोनसिगोन आरोना गेमखौ दा जाथ'वाखै जासिगोन सिख्लाफोरा दायो मोसागोन आरोना गेमावहा दायो नोंथांमोना नायदो बरिया बरिया जाब्रा सिम्पोलसो दै गाइस गेटानो नोंथांमोना नायदो दा नायनोसै बबेथिं हाबनाय जायो आंजों फैनाय उनाव थांबाय आरोना गेटनि उनाव बिसोरो टिकेट दानाखैनो खाथि फैबाय आरोना नोंथांमोना नायदो फुरा फुल जादों आरोना गाइस नोंथांमोना नायदो
Kita sinar na guys, nampak ada. Guys, mudah-mudahan ada dari bayi stage of full sana dong Marna. ISL ada Indian League ni Heroes Tour ada Godwin 11 dia mengenai hanjaya di